माके बाय में Nokbar Phai बाय में Phai 26 तारीख 26 तारीख 3 लेस पो फाइ नाय फेला आके बके चिनी त्रिपुरा थानी एमएलए फाये सुनो फाये नाय फेजाहा गे आनि खापांगो आं खाक जांगे मा दंहा कौ स्कां रे बुदि माके एमएलए रो फाय के हाबो फायनाय क्रो जे पार्टी नि फंथो के हाबो फाये नाय फायनाय फक्रो सुनोले CPM बिया BJP बिया सुनोले मो थाये सुनोले के हाबो गना खेनाय क्रो बुदि मानले तियो केस पो फाय तियो के चिनी एमएलए Dangshu सार बुंफाये सुनो फाय नाय फेजाहा नि मुंखे आनि मुंखे धर्मेन्द्र देव वर्मा बकमा पारा बके अरुण कुमार पारा साजे तिनी जे नकबाय जे वातनो बा कतर फाइ नकबाय माने बबो थायो थां बिजिर खायजाका हायका बबो हाय बिजिर खामाने बिसि नकजका तिनी ताबो तरो फाइ सकजक बियोरि जाबो आबुनि सकाम थांका कांचनसरा बिरासी माइल स्कूल्स इंस्टीट्यूशंस नक प्राय 40-45 हाय नक डेमेजनखा खायता स्कूल्स रबो डेमेजनखा आपनो थांनि बिजिर खायनायका कयटा जागा तहसील बायबो थांका कयटा जागा चिनि लीडर्स ताई इंस्टीट्यूशन नि जे प्रिंसिपल हेडमास्टर बरक बायबो थांनि बिजिर खायगा सर बबो हाय नुखा जे बेलाय दा मार जे बायमाने रकम हाय बेला कंडीशन क्रिटिकल कयटा जागा तो बेलाय नो कंडीशन एकदम वर्स नखा थंडरस्टॉर्म बायके अंको मनि डेमेज माने कयटा तो पूरा नक एकदम बाय थांबायका कयटा नखुं बायका कयटा गांथि नक बायका आम हायके गोबां मनो destroying